खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 13 अक्ट'बर 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। उड़िसानि केन्जार जिल्लानि सिङाव थानाय कटिपासा गामियाव सासे आइजोआ गावनि फिसायखौ बुथारनानै फिसायनि गोथै सह'जों न' सिङाव सानथामसिम थाफादोंमोन। उनाव गामिनि मानसिफोरा गोथै सह'नि मोनामनायखौ थानो हायैयाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव फैनानै गोथै सह'खौ बोखांनानै दायनिगिरि बिसिखौ एरेस्ट खालामनानै लांनाय जादों। हमजानाय बिसिनि मुङा जाबाय सुनिता जुंगा। सुनिताया गावनि फिसायखौ लहाजों बुनानै बुथारदोंमोन। गामिनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला सुनिताखौ बेनि फिसाया सानफ्रामबो जौ लोंना फैनानै न'आव इनाय खालामोमोन, बुयोमोन आरो सुनिताजों बेजों 4 गथ'फोरबो दंमोन आरो सुनिताजों लोगोसे 4 गथ'फोराबो गोथै सह'जों सानथामसिम थाफादोंमोन। उत्तर प्रदेश रायजोनि बागपातनि सासे 33 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा उत्तर प्रदेश रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दाब जायगाफोराव आयेननि बेरेखा हाथियारफोर, पिस्तल आरो सिलाइजों लोगोसे सिलाइ गुलिफोर फालांगिरि खालामनायनि जाहोनाव जोबथायाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। नाथाय हमजानायनि सिगांनो दायनिगिरिया उत्तर प्रदेशनि गोबां जायगाफोराव आयेननि बेरेखा पिस्तल, सिलाइ आरो सिलाइ गुलिफोरखौ फानबोगासिनो दंमोन। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय ललित कुमार। आसामनि जरहाट जिल्लानि सिङाव थानाय लिसुबारियाव सानै दुथाङा सासे सुबुंखौ गुलि गावना खारलांदों आरो गुलि गावजानाय सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव गुलि गावजानाय सुबुंखौ मेडिकेल कलेजाव फाहामथायगासिनो दङ। गुलि गावजानाय सुबुंनि मुङा जाबाय बसन्त दास। बसन्त दासआ जेब्ला गावनि गारिजों थांगासिनो दंमोन अब्लानो सानै सुबुंफोरा बे जाथायखौ खालामनानै खारखोमालांदोंमोन। उनाव पुलिसआ गासैबो जाथायखौ नायबिजिरनानै सानैबो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय डिम्पल गगৈ आरो मनालिसा। हमजानायफोरनि गेजेराव सासेया बसन्त दासजों गोसो थोलायमोन आरो सोमोन्दो लाखिबोगासिनो दंमोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो नायबिजिरनायनि गेजेरजों थाबैनो दायनिगिरिखौ साजा होनाय जागोन होननानै पुलिसआ बुंनाय जादों। गिथाव बाथाव रेलनि जाब्रबथाय जादों। बिहार रायजोनि बुसार जिल्लानि सिङाव थानाय राघुनाथपुर रेल बादानि साखाथियाव गंसे दिल्ली कामाख्या नर्थ इस्ट एक्सप्रेस ट्रेननि दाब्बाया लामानि बायहेरायाव फैनायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों आरो बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव खमैबो 4 सुबुङा जिउ गोमादों आरो गोबां सुबुं गासै 60निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। उत्तर प्रदेश रायजोनि इटायाव गंसे ई-रिक्शा गारिया गुबुन गंसे स्पिडआव खारबाय थानाय ट्राकजों सौदावनानै लामानि जाब्रबथाय जानानै नखरसेनि 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। थैनाय 2 सुबुंनि मुङा जाबाय युनुस 45 बोसोर बैसोनि आरो बिनि फिसाज्ला गथ' सहेल 13 बोसोर बैसोनि। गुबुन जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय रुखसार, कासिम आरो सालिम। आफादनि जानानै जोंनि बे दिनै सनाय उदालगुरि केम्पआवहाय थारमाने राइजिं डे सेलेब्रेसन खालामदों। बेहाय फैनानै गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजा आइ आफामोनाबो लोबै फैदों। दा बेखौनो आं मेसेज खालामनो सानदों बे जोंनि आफादखौ NLFB-खौ नेसनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ थारमाने बेबायदिनो जुदि सापर्ट खालामबाय थायोबा जों थांखियाव सहैगोन आरोखि। नोंथांमोननि जि थांखिखौ लानानै जि नोंथांमोना 3 बोसोर जि गुबै दाहाराव बोहैगासिनो दङ दिनैसिम सरकारजों सावरायनायनि जि मा मेसेज नोंथांमोननि सरकारजों सावरायनो होनो गावसोरहा माबा लायो इनफरमेसन हरो जोंनिसिम खौरां फैयो नाथाय दासिमबो एक्जेक्टलि जों टेबोल ट्राइपार्टि टक जिरायनो मोनाखै। खिन्थु मेसेज फैबाय थायो कि जिरायगोन होननानै जोंबो नेगोन। जोंहा थैज' दङ जों नांगौबा जोङो 10 बोसोरखौ नेगोन 15 बोसोर नेगोन मा NDB-आ जुदि 35 इयार्स स्ट्रागल खालामबायबा जोंलाय दासो 3 इयार्स जादों दंबावोना बहुत टाइम। नोंथांमोना जि 3 बोसोर जि NLFB-आ आगान होबाय आरो जि नोंथांमोननि जि गुबै इसुफोरखौ दिनैनि सानाव रायजो राजाफोरनो फोरमायगोन नामा? मा इसुखौ लागोन नोंथांमोना? एक्सुवेलि जोंनिया मेन इसुआ जाहैबाय जानाखि दा रन्जन सार दंमोन जेलाव बेखौबो दासिमबो बख'वाखै। ओमफ्राय जानाय केरेसफोर दङ NDB-नि इसु लानानैसो जों NLFB-आ जोनोम जादोंथ'। दा बेखौ थांना नायोबा जोङो रन्जन सारखौथ' बख'खायाखै। इनफेक्ट दा जोंनि CNC आर्मि चिफ बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो। सिगां बिसोर बुंदोंमोन कि रन्जन सारनि केसा माबामोन मा होनलाय बे एकर्डनि सिगां कनभिक्ट जानायमोन बेखायनो बेखौ थारमाने एसे प्रब्लेम जादों बख'नो होननानै। नाथाय दा आं बेखौनो सोंदों आरोखि ना आङो माबाफोराव गिदिर गोलाव जानाखि दा
MLA MCLA MPफोर दङ आं बिसोरखौनो सोङो थारमाने जोंनि बाथानि केसा आलदा बेथ' कनभिक्ट जायाखैमोन सिगांहाय दा खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय लांखो खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय बेबायदि सोहैफिनखो दा बेखौ थारमाने बिसोरसो मिथिगोन आरोखि जोंथ' बेखौ बिजिरना नायगोन सार बेबायदिनो जाबाय थायोबा सारमोना माबाफोर मोनसे खैदानखौ लागोन नामा बेबायदिनो जोंनि बर' बिदि जाबाय थायोब्ला ओरैनो दाखालि माबाया मा होनोमोनलायो SP स्पेसियेल ब्रान्सनि ADGP बे लेंहरनानै जोंनि GS पानजारी पानजारीखौ बुंदोंमोन जाहैदों माने आफादखौ बिदि खालामबाय थानो मोनला आफादखौ फोजोबनांसिगोन खिन्थु आफादाथ' बिदि फोजोबजानाय नङाना थांखियाव सहैयाबाथ' जों फोजोबनो हाया सारमोननि डिमान्डआ फुलफिल जानाय बायदि नुनो मोनदों ना दासिमहालागै जेबो फुलफिल जानायखौ नुवाखै फुलफिला जागोन खिन्थु जों स्ट्रागल खालामबावनांगोन एथ' सहसै दा बिसोरो जोंनो होनाय नङा मानो होनबा जोंनि संगठना गोदान 3 इयार्सल' जादों बेखायनो बिसोरो एथ' सहसै जोंबो मानिनानै लाया खिन्थु जों नाजाबाय थागोन स्ट्रागल खालामबाय थागोन गोनांथि जायोब्ला नोंथांमोना फिन आखायाव आरो हाथियारखौ दैखांहैगोन नामा हाथियार लानाय लायैखौ आङो बेयाव स्टेटमेन्ट खालामा थारमाने आखायाव हाथियार थाबासो थारमाने जोङो हाग्रायाव खारफिननो हायो आरो दानि नैबे मुहुर्त टाइमाव थारमाने टेक्न'लजिनि माबा जाबाय बोथोर फैबाय आरोखि दा जों बे AK-47 लानानै हाग्रायाव जों गावलायनो बिराद मुस्किल दा जोङो माइन्डलिबो माबा जानानै थानांगौ आरोखि मा होनोमोनलाय प्रिपेयार जानांगौ आरोखि साइक'लजिकेलि जोङो माबा खालामनो हायो प्रेसार होनो हायो गभर्नमेन्टखौ खिन्थु आखायाव हाथियार लानानै गावलायनाया थारमाने ब्लाड सेटआ थारमाने गाज्रि जायो आरोखि जों नुनो मोनो जों गोबां बर' हारियाव नोंथांमोननि रैखाथि गैयैनि सायाव गोबां जोंनि बर'फ्रा फेक एनकाउन्टार जादों आरो बे बेलायाव दासिमबो रावबो न्याय मोनाखै बेनि बेलायाव सार माबाफोर बुङो नामा बेनि इस्युखौ आं बुंनो थाङोबा थारमाने दायआ जों गासैनिबो दङ थारमाने जोङो सोरबा जोंनि बर' लाइमोनखौ जुदि फेक एनकाउन्टार गावथारोबा जों रावबो स्टेन्ड खालामग्रा गैला दा बे मेन इस्यु सोरबा सासे सानै स्टेन्ड खालामनो नागिरो बेखौबो थारमाने गोजौनिफ्राय दबथायनानै दोनो दा बेखायनो नों आङो गासैबो रायजो राजा स्पेसियेलि दा मिडिया पार्सन नोंसोरो जुदि राइट रल लायोबा खिन्थु बेफोरबायदिया थारमाने खमायलांनो हमगोन आरोखि नोंसोरो आंखौल' सोंनो नाङा नों बयखौबो सों बिदिनो डाइरेक्टनो जाहाथे पाब्लिकफ्रा बुजिलांनायनि आरोखि जि बिटिआर जानानै थांबाय बेयाव जि माखासे दफाफोरा मावफुंजादों माखासे दफाफोरा मावफुंजायाखै दा दफाफोर मावफुंनायनि बेलायाव नोंथांमोना मा बुंदों NLBनि बेलायाव बिटिआर एकर्डनि जानाखि दफाफोर मावफुंजादों बबेबा दफाया बिराद मोजाङानो दङ बेफोर मावफुंजानायाथ' मोजाङानो खिन्थु बबेबा दफाया थारमाने दा एक्सुवेलि बे NDPनि केसखौ लानानै बुङो आरोखि ना हाइनेस नन हाइनेस केसखौ लानानै बेफोरबायदि जाथावनाङामोन आरोखि दा जुदि सुख सान्थि जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आङाबाथ' फसायनाय नङाना सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो आबसुआनो होन NDPआनो होन BLTआनो होन जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि साननायाव बेफोरबायदिनि थाखायनो जोङो दा थारमाने बेफोरबायदि NLB होननाय जोङो मोनसे जांख्रिथायारि माबाखौ लाफिननांगौ जादों सरकारा सावरायनानै नोंथांमोननि डिमान्डखौ मावफुंनायनि आसा दं जोङो माबासिम होजोंहाय जोङो प्रेसिडेन्टनिसिम जों मेम'रेन्डाम हरदोंमोन ओमफ्राय प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो रिप्लाइ मोनफिनदों थारमाने दा ओमफ्राय बिनिफ्राय मा खालामदों स्टेटआव थारमाने एसे माबा खालामना दोनदों आरोखि थारमाने लिंकखौ थारमाने एसे सिदा खोथा बुङो थारमाने स्टेट आरो BTC गभर्नमेन्टआ थारमाने आनटाच खालामना दोनदों आरो बे जिनिसखौ लिंकखौ थारमाने क्लियार खालामनो हायाखै आरोखि जुदि लिंकखौ जुदि क्लियार खालामनो हाया दाहालागै ट्राइबेटि टक जासिगौमोन आरोखि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ नोंथांमोननि सेथि हाबाफारियाव दंना गैया दङ दाथ' जोंखौ जानाबायदि खालामबायना जों फार्स्टआव सानदोंमोन थारमाने जों बेखौ लासायाव थारमाने सारेन्डार जानानै खालामनो सानदोंमोन खिन्थु दा कमप्रमाइस गैला जा जोंनि मानसिखौ जुदि खालामबाय थायोबा फाइनालि जाबाथ' स्टेटआनो जों नांखागोन जों नङाबाथ' माथो जिरायबावनो बेथ' गैला सार मोनसे सोंथि खालामो सार नुनो मोनदों आरो गोबां बिदिनो पाब्लिकफोरनि मोनसे सोंथि दिनै जोंनि बर' हारियावहाय डिभाइड एन्ड रुल जों नुनो मोनबाय थादों नोंथांमोननि बेलायावबो NLB बिदि नुनो मोनदों डिभाइड एन्ड रुल बिनि बेलायाव मा बुङो सार बिराद मोजां जिनिस सोंदों थारमाने जिनिसा मा जायो डिभाइड एन्ड रुलआ ब्रिटिशफोरनि पिरियडनिफ्राय जाबोदों बे जोंहा फ्रेगमेन्टेसन होनो जोङो इंलिसावहाय थारमाने फिसा गावस्रा होनानै थारमाने कब्जा खालामना लायो आरोखि थिग जोंनियाबो बिदि हाबदोंमोन खिन्थु बे नङाखि जोंनिया डिभाइड जादों खिन्थु संख्रि फानलुनि थाखाय न'आव एसे दावराव जायो बे जालांगोन थिगानो जालांफिनगोन बे उनावहाय दासिमबोथ' आं उमुनि होनानै लायाखै जेखि जाया NLBआ मोनसेयानो दङ खिन्थु टाइम दङ आरोखि दा जोङो मोनसे प्लेटफर्मावनो फैनानै जों सावरायफिनगोन आरोखि सोर खालामा नोंथांमोनखौ बेबायदि खावनायखौ राजखान्थि केसारखौ आं बुंनो थाङा समाव थारमाने संख्रि फानलुनि दावराव जायो बे सोरहाबा संख्रि जानो लुगैयो खम जानो लुगैयो बेयाव एसे एनैया न'खराव जारागा जोंलायखायो थिग बिदिनो जानानै थाङो हारिनि थाखाय जि खामानि मावनो ओंखारनाय जि NLBआ संख्रि फानलुनि थाखाय जि खावनाय जायोब्ला बेसे गनायजाथाव नोंथांनि संख्रि फानलुनि दावराव जानाया जाहैबाय थारमाने बे जानाय लोंनायनि दावराव नङा आरोखि सार बेखौ सोंथि खालामनो सानो बेनि उइकनेस पइन्टआ सार मानि थाखाय जादों सोरनि थाखाय बेफोरबायदि जानो मोन्दों आरो माबोरैबायदि हाबनानै सुबिदा मोन्दों माखासे जिनिसखौहाय नोंसोरनि मिडियानिफ्रायनो बेयाव मोनसे जिनिसखौ नोंसोर नुबोदों बे उदालगुरि माजबाद एरियायाव जोङो बा माबाया मा होनबायो गबरदाना ना माबा दंमोन ना बेयाव उदालगुरियाव जों प्रथमबार ओंखारनाय जायगाया सिकारि दाङा
बेहाय नोंसोरनो मिडियानिफ्राय नुदों कि जोंनि माबाफ्रा आफादाव माखासे हाथियारफोरखौ थारमाने मोननाय जादों दा बेफोरनि एसे सोमोन्दो दङ सिङाव बेफोरनि थाखायनो एसे एनै दावराव जादों आरो नोंथांमोननि NLFBआव माखासे सुबुङा गेना खान्थि मावदों नामा NLFBनि एक्सुवेलि डाइरेक्ट मानसिखौ जोङो बेबायदि बुंनोबो हाया मावदों मावाखै नुबासो बुंनो हायोथ' थारमाने मानसिखौ कन्डेम खालामनायाबो गाज्रि दा जुदि जोंनि बक' दा नोंसोर डाइरेक्ट होनो साना बक'नि खोथाखौ बुंनो सानाखै होनबा बेयो सिदा सिदा सोंबासो जायो माने बक'आबो मोनसे सासे गोदान मोजां लिडार खिन्थु मानि थाखाय बेबायदि जालांदों बेखौ आं बारा हमनो हायाखै आरोखि खिन्थु मोनसे जिनिसखौ आं दुखु मोनो सिदानो संगठननि सम्पतिखौ थारमाने गभमेन्टनो गथायोबा नोंबाबो रागा जोंगोन आंबाबो रागा जोंगोन सिदा खोथा बुंबाय आरोखि आं इउनाइट जानायनि बेलायाव मा बुङो नोंथांमोननि दासिमबोथ' माबा जायाखै मा होनोमोनलायो मोननो गावाखै आफादा मोनसेयानो दङ एसे एनैया थारमाने मिसआन्डारस्टेन्डिं जाना थादों बेफोरो समजों बोथोरजों फैबा गोरोबफिनगोन आरोखि मानो होनबा डिमान्डआथ' एखेयानो ना बहा थांदों बिथाङा फैफिननो नाजायोब्ला फैफिनखागोन माने दा रायलायलायनाय गैया सिदा खोथा बुंबाय खिन्थु कन्टेक्ट खालायलायो आरोखि माने इनडाइरेक्टलि थारमाने सेंग्राफोर थायोना बिसोर इनफरमेसन होयो आरोखि जों कन्टेक्ट खालामो सेंग्राफोरनि थ्रुयै इनफरमेसन मा खालामदों मा खालामाखै आरोखि NLFBनि डिमान्डखौ फुलफिल खालामनायनि माबाफोर डेडलाइन होगोन नामा सरकारनो दा डेडलाइन होयोबाबो सरकारा जोंखौ गाबोननो नारसिनगोन खस्थ' होगोन थारमाने दा ओरैबायदि सिचुवेसन जानानै दं दा जों टेकफुलि हेन्डेलिं खालामनांगौ दा जिनिसफोरखौ जों सोरखौबा बुंनो थांबाबो मानो होनबा जोंनियाव दा पेरेन्ट गैया जोंनो गसंगासिनो दङ रावबो सापर्ट खालामा ना गभर्नमेन्टआ सापर्ट खालामो ना सोरबा रावबो संगठन सापर्ट खालामा खिन्थु जों सिंगेल संगठन हाथियार लानानैहाय दोनथ'नानैहाय जों नाजागासिनो दं आरोखि गारिब रायजोआ खिन्थु फुल सापर्ट खालामो आरोखि खिन्थु संगठन हिसाबै खालामाखै सार बर'नि थाखाय जुदि नोंथांमोननो नांबोदोंब्ला दिनै जों गोबां नुदों पलिटिकेल एंगेलावसो इनभल्भ जाजोबनाय दा बेनि बेलायाव सार गोबां रायजोफोरा दुखु मोननानै दङ पलिटिकेल एंगेलजों हाबनानै बर' हारिखौ बावना थाङो बेनि बेलायाव सार मा बुङो बे इसुआनो दा बे आं बेखौनो बुंदों थारमाने जों रावबो पलिटिक्सजों इनभल्भमेन्ट गैया जों जुदि इनभल्भमेन्ट थानायमोनबा दा जोंनाबोथ' मेरला संख्रि फानलुनो जों रावनिफ्रायबो मोना माथो फैसाखौ मा बुंनो जानाखि थाइसे थाइनै रायजो राजाफोर हरो जों बेजोंसो जायो दा जानाखि जोंनि केम्पआव जायो जों गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो मोना अब्लाबो जों थागासिनो दङ दा जाय मानसिया बेबायदिनो थारमाने गभर्नमेन्टजों माबा थांफिननानै जुदि लिंक लानानै बिदि हेन्डेल जायोबा बेखौ आं पार्सनेलि जेबो बुंनो थाङा जायोबो माने आंनि आसियानो जुदि समान नोजोबाबा मालायनि साननायखौलाय माथो समान सानजोबनो हानो मानो होनबा जोङोसो थांखियाथ' मोनसेयानोमोन जेनेबा जों जयै ओंखारदोंमोन बे थांखियाव ओंखारगोन होननानै खिन्थु माखासे जिनिसा थारमाने बिदिनो थालाङो आरोखि नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि